चेनेलनि जानानै साफ्रोमबो आंनि चेनेल अनसायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनाय सिबिनायजों फिन खनसेबाव बरायनानै लालायबाय। दा दिनै फंनैसो खोथा सावरायगोन मोजां गाज्रि। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांदोलाय लोगोफोर। दा दिनैनि दिनाव जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ जों सेल्युट खालामनांगोन आरो सनमान होनांगोन, नङा होमब्ला? मानि थाखाय होनना बुङोब्ला ओरैबायदि सोलायबाय आरो दा बुंसै जिबौ रुंगुनायफोर बायदि दिनैनि दिनाव साफ्रोमबो रायजो राजाफ्रा सोलायजोब्बाय आरो दानि नैबे परिस्थितिखौ नुनानै आरो बिटिसि जोबस्रांनो नागिरनायखौ नुनानै दिनैहाय साफ्रोमबो जोंनि बर' रायजो राजा हक जोंनि बिटिसिनि साफ्रोमबो जाथि जनगोष्ठियानो हक दिनै बिथांमोना बिखा खामबाय, बिखा गावबाय। बै समाव बिटिसि सासनाव माबायदिमोन हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव दानि प्रमद बर' बिथांनि जेनोखि बिटिआर सान्थि सुक्तिनि दिनाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा बेसेबां शिक्षा मोनखो आरो मा खस्थ' मोननाङाखै दिनैनि दिनावलाय। बै समनि आरो दानि समनि कम्पेयार खालामनानै नायोबा बिराद सोलाय सोल' जाबाय रायजोफोर। दिनै नोंथांमोना गाव गावनो फल' खालामनानै नाय, गाव गावनो सिन्था खालाम। दिनैनि दिनाव बै समाव मोनफ्रोमबो गामियाव गोबां फिसा फिसौ बाजार दंमोन, नङा होमब्ला? दा बै समाव गोबां बाजारफ्रानो मोजाङै सोलिदोंमोन। बयबो गोबां बिजनेस फिसा फिसौ बिजनेस खालामनानै गाव गावनि उदैफोरखौ सुफुंनो हादोंमोन, नङा होमब्ला? नाथाय दिनै प्रमद बर' बिथांनि दिनाव बैफोर गोबां बाजारफ्रा दिनै लावग्लुंलाजोब्बाय रायजो राजाफोर। दा नोंथांमोना बबेबा जायगायाव थांनानै नाय, अनेक जायगा बेरायनानै नाय, बैफोर बाजारफ्रा दिनैहाय थिथि थाथा न'ल'सै आरो खुनु बाजारबो जाला, बेफोरबायदि अबस्था जाबाय। दिनै बिटिसि एरियायाव थाखा फैसा गोनां मानसियानो गैलाबा होनजाबाय आरो, नङा होमब्ला? दा बै समाव फिसा फिसौ बिजनेस मावग्राफोर, कन्ट्राक्ट मावग्राफोर दिनै बिथांमोना दिनै लावलांजोब्बाय, जोबलांजोब्बाय आरो प्रमद बन्धु बिथांनि दिनाव। बै समाव फिसा फिसौ साफ्रोमबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा कन्ट्राक्ट मावनानै मोनजायोमोन, अनेक बायदिसिना स्किम मावनानै गोबां थाखा मोनोमोन बिटिसि एरियायाव, नङा होमबा? नाथाय जेब्लानाखि प्रमद बन्धु बिथाङा बिटिआरनि चिफ जानानै नैबे बिटिसिआव फैयो अब्लानिफ्रायनो जोंनि बर' रायजो राजाफोरनि खामायनाया दिनै लांदां जाबाय होननानै साननांगोन रायजोफोर। दिनै गिदिर गिदिर स्किम बिथांमोना दिनै बायहेरायावसो हरजोबो, नङा होमबा? दा फिसा फिसौ कन्ट्राक्टरफ्राबो दिनैहाय जेबो खामानि मोनलाब्ला, नङा होमब्ला? दिनै नैबे बिटिसिआव थाखाया बबेनिफ्राय हाबगोन, बबेनिफ्राय फैगोन, नङा होमब्ला? बेफोरबायदि अबस्था जानानै दं दिनै। नंखायनो दिनैनि दिनाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा सोलायजोब्बाय जिबौ रुंगुनायफोरबायदि। आरो प्रमद बन्धु बिथांनि रावफोरखौथ' खोनायोब्ला सानगोन आरो जोंनि बर' रायजो राजाफ्रा बै अख्राङावबो रायजो जागोन आरो गां गैयाबाबो बिरजागोन, ओरैबायदि अबस्था। गोबां बाथ्रा बुङो बिथांमोना, गोबां रायजो राजाफोरखौ थगायो आरो गोबां गिदिर गिदिर सिमां नुहैयो। नाथाय जोबनायाव मा जायो मोनसेबो जाफुङा आरो रायजो राजाफोर, नङा? दा प्रमद बन्धु बिथांनि बाथ्राफोरखौथ' नोंथांमोना मोनथिखायो रायजोफोर, नङा होमब्ला? बिथांजों बुंनायाव खुनु मानसियानो हाया आरो ओरैबायदि बाथ्राफ्राव बिथांना मेसिनसो होनजायो आरो। दा जुजि बिथांजों नंखाय खोथा बुंनाय बा थगायनायाव बिथांजों जुजिनाय बे हाथफ्ला जानाय आरो ओरैबायदि अबस्था थगायनायावब्ला आरो। दा बिथाङा बिदिनो बिराद गोदै गोदै बा गिदिर गिदिर सिमां होयो रायजो राजाफोरखौ, नङा होमबा? आरो फैगोन समाव बिथाङा बिटिसिनि CM जानो जानजि खाफ्रादों। रायजो राजाफोर एसे नोंथांमोनहाबो मोजाङै सिन्था खालामदो। आरो दिनैनि दिनाव नुखा हसिखा दिनै बिथांनि भट होनाय जोंनि रायजो राजा बा बिटिसिआ मा हालोद जागोन बेखौ एसे सिन्था खालाम रायजोफोर। दिनै बिथांमोना गोबां जयनिं प्रग्राम लादों, नङा होमब्ला? 150-200 जन जयेन जाबाथाय बिथांमोना बिराद दुगा जायो आरो UPPL सरकारा नेक्स्टआव सरकार दागोना 100% जाखाबाय बेफोरबायदि होनलाबायो। नाथाय बिथाङा फारसेजों खेल लायाखै। दिनै बिथांमोनाव
100 200 जाबानो बिराद माने गोजोननाय मोनो बिथांमोना। नाथाय नांगालाव माने नांगाल बोरायखौ दिनैहाय नागिरनानै दिनै बेसेबां जइन जायो? खमावबो 5,000निफ्राय लानानैसो जइन जाखायो। दाखालि जेनेबा बै खासियाबारिनिखौ नायदो, सराइबिलनिखौ नायदो, 5,000निफ्राय लानानै 10,000सिम गाहाम जइन जालाबायो। होमबा बेखौ सिन्था खालामदो। दिनैनि दिनाव जोङो बेखौनो सिन्था खालामनांगोन आरो फैगोन माने समाव सोर सरखार फैगोन। बै 200 जन जइन जानाया साबसिन ना नैबे 5,000निफ्राय लानानै 10,000सिम जइन जानाया पावारफुलसिन? बेखौ सिन्था खालामनांगोन आरो रायजो राजाफ्रा, नङा होमबा? दिनै बिथांमोना बेफोरबायदिनो बिराद दुगा खोथा बुंलाबायो, खिन्थु ओरै फारसेजों माने मा जादों, खुगाजों जादों, ओरै उदैजों खिलांदों, माबानि खिथुजों खिलांदों होननाय बायदिसो रायजोफोर, नङा होमब्ला? खिन्थु खामानि गैया। माने बिथांमोननि रावफोरखौ माने आगदाजों खोनानानै आगसिजों थंब्लेर हगारहर, नङाबा मा जायो, मेलेमाव भाइरास हाबगोन। रायजो राजाफोर बेखौ एले सिन्था खालामनानै ला। दाखालि कয়েকদিनसो माने सिगां आङो गोबां माने निउसफ्राव नुदों, अपेन डिबेटनि बाथ्राखौ लानानै बुंदों आङो। रायजोफोर माने मा होनो, आर'नाइ, अनला ओंख्रि, नारजि ओंख्रि, नाफाम ओंख्रि, माने बेफोरखौ मा खालामदों प्रमद बन्धु बिथाङा माने GI टेग खालामदों आरो। नाथाय मोजांनि बाथ्रा, नङा होमबा? खालामनांगौ। नाथाय बिनि सिगां बिथांमोना साननांगोन, माने बैखौ GI टेग खालामबानो जेनेबा हारिनि जेंनाया जोब्बाय। दा बिथांमोना बिदि सानदों, नङा होमब्ला? दा बिथांमोना दि दिनै सोरखौ लानानै, सोरनि दारै बिथांमोना नैबे अबस्थायाव सफैदों, नाथाय बेफोरखौ बिथांमोना दिनैसिमबो साननो सम गैया, नङा होमबा? दा बिराद दुखुनांथाव रायजोफोर आरो लोगोफोर, नङा होमब्ला? दिनै बिथांमोना जाय बिथांमोनखौ दिनैहाय नोजोर होग्रोनांगौमोन, दा दिनै बिथांमोना बैफोरखौसो दिनै माने दोनसोमबाय थाबाय, नोजोर होआखिसै दिनैहाय। दिनै बै बिथांमोननि थाखायनोथ' दिनै बिथांमोनहा माने नैबे अबस्थायाव सफैदों, दिनै बेखौबो बावजोब्बाय। होमबा बेफोर बेसेबांबा दुखुनि बाथ्रा, नङा होमब्ला? दिनै जाय बिथांमोनहा हाथियार लानानै जोंनि मोननांगौ मोन्थायनि थाखाय माने संग्राम खालामदोंमोन, नङा होमबा? दिनै बै बिथांमोनहा मा जाखो दिनैहाय? दिनै बै बिथांमोननि थाखायनो दिनैहाय सोरबा प्रमद बन्धु बिथाङा CM जादों, नङा होमबा? दा सोरबाबा EM TM गोबां माने पर्टफलि मोनदों, नङा होमबा? नाथाय दिनै बै बिथांमोनखौ माब्रै बावलांखो? दा बिनिफ्राय दुखुनांथावसिन माथो बाथ्रा दं? आं बेखौसो बुंनो लुबैदों रायजो राजाफोर। बिराद दुखुनांथाव। दिनैनि दिनाव जाय लिडारफोरा जायनो हाजासे अननाय होनांगौमोन, जायखौ नोजोर होनांगौमोन, जायखौ बाख्नायनांगौमोन, दिनै बै बिथांमोनखौ दिनैहाय बिथांमोना सिनायाखिसै। गावसोरदि दिनै सोरनि थाखाय मानसि जादों, गावसोरदि दिनै सोरनि थाखाय बे अबस्थायाव फैदों, नङा होमब्ला? नाथाय दिनै बिथांमोना बै बिथांमोनखौनो दिनै माने मायाव दोनदों, माने जेल खानायावनो दङ। बिदिब्ला बिथांमोनहा साननांसिगोन, दिनै बिथांमोना हारिनि नांसोमनायाव बेफोरबायदि अबस्थाखौ माने नुनोसो बा नायनोसो माने बैफोरबायदि आन्दालन खालामदोंमोन आरो, नङा होमब्ला? दा जोंनि रायजो राजाफ्राबो ओरैबायदि दुखु मोनथाव आरो माने ओरैबायदि लाजिथाव फारसेजों। माने दिनैनि दिनाव प्रमद बन्धु बिथाङा जुदि माबा मोनसे खामानि मावबा बिराद बाख्नायो। नाथाय हाग्रामा महिलारि सारा 20 बोसोरनि सिगां बिथाङा बे BTCखौ मा अबस्था खालामदों, मा खामानि मावदों, दिनै बैफोरखौ दिनै नुवा बिथांमोना। आरो दानि सरकाराव थानाय बिथांमोनाथ' खानाखा, आरो बेजों लोगोसे रायजो राजाफ्राबो माने खाना होननांगोन आरो। दिनै जाय बिथांखौ दिनै बाख्नायनांगौमोन, दिनै बै बिथांखौ दिनै बाख्नायनायाव गैया बिथांमोना। माने बिथांमोना बैखौ जासोमनाय बा जाग्लुंनाय, नासयनाय बा माबा मोनसे बिराद गाज्रि नोजोरजों नायो आरो। नाथाय जों बेखौ साननांगोन रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव सोरनि थाखाय दिनै नैबे BTCआ बे अबस्थायाव फैदों। मेन पइन्टआ जों बेखौसो साननांगोन। बेनिफ्राय गुबुनखौ साननाया मोजां आरो। सोरबा प्रमद बन्धु बिथाङा दोंसे लामा मावबानो लामा मावग्लुंबाय होननानै बेयाव जेबो लाब गैया। बे सारा BTC एरियायाव बे 4 बोसोराव बिथांमोना
मा मावदों रायजो राजाफ्रा बेखौ नोजोर हो। बबे जायगायाव बिथांमोना लामा मोनसे गोदान बानायदों, बबे जायगायाव गोदोनि बायनाय जिनाय लामाखौ बिथांमोना रिपेयारिंखौनो खालामनो हादों नामा? दा रायजो राजाफोरखौ आं खावलायदों। दा ओरैबायदि दुखुनांथाव, रायजो राजाफ्राबो बुंबासो दुखु मोनो। लेट्रिन मोनबानो बा अरुनदया मोनबानो बा माबा मोनसे मोनबानो माने बिथांमोना बै सेन्ट्रेल स्किम ना मा स्किम दिनै बिथांमोना बेफोरखौ साना। माने न' मोनबानो प्रमद बर' होनाय, माबा लेट्रिन मोनबानो प्रमद बर' होनाय, बा माबा मोनसे सेन्ट्रेल स्किम मोनबाबो बिथांमोना गासिबो माने प्रमद बर' होनाय होनो। दा बिदि मानसिफोरखौ मा होनो रायजो राजाफोर? नोंथांमोना कमेन्ट खालाम। आरो माने UPPL सापर्टारफोरनि बायदिब्ला माने 20 बोसोरनिफ्राय नैबे बोसोरसिम माने हाग्रामा महिलारि सारा जेबो मावनाय गैया आरो रायजो राजाफोर। ओरैबायदि बुंनो नागिरो बिसोरो। बेफोर बिराद लासिं सिं नङा होमबा? दा जिखुनु दिनै गोबां बाथ्रा सावरायबाय, दिनै बेयावनो दोनथ'बाय रायजोफोर आरो लोगोफोर।